Hi dosto, welcome to my new vlog. After video with Boro language thangi. Dayo anu orang tu kira na. Da nei duimo ada anu buhat hanggo. Duimo ada. Good morning. Morning. Bयखौबो हांख्रायदों बयखौबो बरायहरदों जाय मानसिया दिनै गासैबो जोंनो अनसायहरदों जोंनो दिनै उदैनि फारसे उखैनायखौ बुंहोदों बिनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय कालेक्शन खालामनानै अनसुंथाइ अल बड' इउटुबार्स जोंहा ब्रादार मोना सोमोनांथाव आरो थेंक्स बावनांगोन गासैखौबो Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गुड मर्निं लोगोफोर, दायो आं गामियाव दं आरोना गुवाहाटीयाव थांनो नागिरदों मोनसे जायगायाव। बेनिफ्राय बाइकजों थांगोन आरोना नायनो हागोन। बाइकजों थांगोन। GoPro गैयैखाय आङो लामा अबेबा जायगायाव भिडिअ बानायलांनो हानाय नंला। हेलमेटाव GoPro नांगौ जायो, माने गारि सलायनायाव डिस्टार्ब जायो नालाय मबाइल हमबाय थानो, बेनिखायनो आङो भिडिअखौ लामा बानायलांबाय थानो हानाय नङा, जायगा लाखि बानायलांगोन लोगोफोर। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ सासे अरांनि गिरिधर फंबाय थांफागोन आंजों, अरांनिफ्राय गाखोगोन बियो। मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना जोङो गुवाहाटीयाव, दा दसे उनाव खिथागोन जोङो मोनहैबा मा जायगायाव थांनो नागिरदों जोङो। नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ जों मा जायगायाव थांनो नागिरदों। बेनिफ्राय सानैसो इउटुबार फैगोन होनना बुंदों आरोना, ओरैजाय जोंहा बाक्सानि फैगोन, ओमफ्राय चिरांनिबो फैगोन। दा बिथांमोना खैथासोआव मोनफैयो दा कल खालामब्लासो मिथिसिगोन। टाइमा बारा जायाखै, नै 4:41। ओमफ्राय थांनोसै आं दायो गुवाहाटी। जोबोद फुङावनो ओंखारबोबाय आं, नै सोरांस्लाबजोबबावाखै। थ' लोगोफोर दायो आं अरां मोनफैबाय आरोना, नै गिरिधर फंबाया आंजों लोगोआव दङ, बे थांफागोन। दा आदा दुइमु आदाजों आरो आङो सानैजों थांगोन आरोना। दा बहा थांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा मिथिगोन आरोना। गोबां माने इउटुबारफ्राबो माने फैगोन आरोना, जों ज' जानानै थांगोन आरोना। माने लोगोफोर जोंना माखासे बर'नि साफा सानै इउटुबार बिथांमोनाबो फैगासिनो दं आरोना। आं फन खालामदोंमोन, जों जमा थांगोन गुवाहाटीयाव। मानि थाखाय थांगोन दा दसे उनाव नोंथांमोना नुगोन आरोना मा जायगायाव थांगोन जोङो। दायो जों अरां मोनबाय, अरांनिफ्राय थांनोसै जोङो गुवाहाटीसिम बाइकजोंनो आरोना। नायनो हागोन नोंथांमोना, नै बे जाहैबाय अरां नेसनेल हाइवे आरोना। नै बिथिंनिफ्राय फैबाय आङो, माजबाटआ नैथिंजाय थांबानो मोनो जोंना। नै ओरैजाय तेजपुर थांबाय, गुवाहाटीनिफ्राय फैयोबा लेफ्ट साइड हाबबानो ओरैजाय डाइरेक्ट जोंनि माजबाट रुपा रड होनना बुङो बेखौ। ओमफ्राय जों दायो थांसै बिदिब्ला। दा माखासेखौ जोङो ओजोंहाय लोगो हमहैसै बायहाथायाव। दायो जोङो गरायाव माने दै लोंहोनोसै आरोना गरायखौ। नायनो हागोन नोंथांमोना, लामा गोजान थांनायनि खोथा दङ ना, ओंखायनो बे जाहैबाय अरांनि दिफु आरोना। दिफुआव जों थाव सोनोसै, गिरिधरा सोगोन जोंना थाव सोनांगोन, सोआबा माने गरायाव जे थाव सोआबा मानेया खारनाय नङाना, बेनिखायनो नांगोन आरोना थाव। दे 500नि सोदो। 500नि सोबाय जों। दिपुआव जोङो थाव सोनो नागिरदों आरोना, नै सोबाय आरोना। सुइपकार्ट जागोन दा? थ' नोंथांमोन जों दायो माने पानेरि मोनसिगोन आरोना, बारा गोजान गैला। पानेरिनिफ्राय दिमाकुसिनिफ्राय ओरैजाय गोरबोखुंगुरमोनजों जमा थांसै जोङो। ओरै माने जों सानैल' नालाय, नै जों एसे रेस्ट लादो आरोना बेयाव। पानेरि मोनसिगोन, गोरबोखुंगुरखौनो माने नेगासिनो दं आरोना, जों थांबाय थादो आरोना। माने जों सानैल'खाय जोङो ओरैजाय जानानै थांसै आरो, बिराद गोजान गिदिंनांगौ बिसिनिथिंबा। जों ओरैजाय बायहाथा जानानै माने रौतानिफ्राय ओरैजाय मंगलदै जानानै थांनो नंदोंमोन। ओमफ्राय बिसोर लेंहरबाय जिथिया बिथिं फैबाय आरो जोङो। ओमफ्राय मेहेरमोनाबो फैगासिनो दं, क'क्राझारावसो दंहैनो दाखालि बहाबा बेरायहैनानै आसोला। ओमफ्राय जों नै सानैजोंल' दसे रेस्ट लाबाय। एफा गोजान सलायबोबाय जों, बहुद गोजान बिथिंजाय। ओमफ्राय नै जोंजाय ओरै टंला कलेज थाङोना मायथाइ मिथिला, जों दा ओरैजाय थांसै आरोना। लोगोफोरजों दायो माने दिमाकुसि मोनफैबाय आरोना, नायनो हागोन। बेनिफ्राय गोरबोमोननिया ओरैजाय थांनांगौ, टटलापारा ना माबा होनना बुङो गामिनि नामखौ। ओमफ्राय जों दायो थांसै आरो। माखासे लोगोफोर फैनो गोनां दङ, ओरै क'क्राझारनिफ्राय फैगोन, बाक्सानिफ्राय फैगोन। ओमफ्राय दा जों जमा थांसै आरोना। बे लामायानो, बे हाइवे। ओइ ब्र' दे मोजां ना? मोजां। बहानिफ्राय?
सेंखारनिफ्राय फैदो अ बेयावनो ना गामिया गामिया सेंखाराव बेसेबां गोजान जागोन माबाया टटलापाराया इसिना गोरबोमनि गामिया माबा जोंनि गामियालाय 5 किल'मिटार 8 किल'मिटार जानानै बिसोर टटलापारा ना मा होनो टटलापारा बै नैयाव खेलायसिना बाजार दंना दिनै बिस्थिबार बाजार दं नैथिं बाजार जायो आरोना लोगोफोर जोङो माने साहा लोंखांबाय आरो ओमफ्राय साहा लोंखांनानै जों दायो गोरबोखुंगुरनाव थांसै बायदिसिना जाग्रा बुस्थु लाबाय नैबेहाय गोरबोआ मा जायोथाय जिखुनु जों बिस्कुटफोरसो लालाबायबाय नैबे फंबायखौ लोगो मोन्दोंमोन आरोना फंबाया आंनि भिडिअ नायो ओमफ्राय इनाबो इउटुब चेनेल दङ मा होनदोंमोन लुकास बाग्लारि आरोना चेनेल सापर्ट खालामलायदो ओइ लोंखायाखै नोङो जोबाखैनो इलाय एनार्जि गैयाब्ला माने पुरा अबस्था गैलाना बिनिखाय माने एनार्जि ड्रिंक लोंबासो माने एसे जस फैगोन दाबो लोंखायाखैनो जोबाखैनो फेगोन न बेबो नंगौ आरो एफा गोजान थांनांगौ दाबो मोनहैयाखैनो दा बेयाव थेवबो एसे लोंदों आरो ना उपाय गैया आरो जों थांबाय थानोसै नैबे फंबायनियाव जोङो साहा लोंबाय आरोना दिमाकुसियावनो बिनिया बिराद मोजां नांबाय आरोना माने जोंनि बर' मानसिफ्रानो बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ आरोना दा नै गोबां मोजां सोलियो बेना दखाना ओमफ्राय दखाननि नामखौ आं देखायनोसै र' दखाननि नाम होथ'वाखै आरो नैबे माबा थांनायथिंनो मा गामि थाङोबा जों फेरगाव थांनाय रडजों आरोना नैबेहाय ओमफ्राय जोङो दिमाकुसि नैबे दिमाकुसि टाउन आरोना बे जों थांसै दायो दे मा ब्र' थाथ'न दे दे जों दायो ओरै थांसै गोरबोखुंगुर मोनसै फाइनालि लोगोफोर जों दायो गोरबोखुंगुरमोननि गामि मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै लामायाव डेभिडमोन वेलकाम दे बहुत गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय खमसे खम हाबानि उनाव हाबायाव लोगो मोनगोन दे गोरबोमोना आवगायाव थांबावनांगौ ना दायो जों गोरबोमोननाव थांसै आरो थ' जों थांबाय थानोसै गोरबोमोननियाव लोगोफोर बिदिनो मा मावनो आरो मावनांगौलै बाना जायाखैना नोंसिनिथिं बाना भिडिअ होनायालाय आङो होदोंथ' आरो मावदोंसो दलां बायलायलायनाया गोरबोमोननि गामि हाबजेनबाय दायो नैबे गोरबोमोननि सौदां हे ब्र' दायो थांबाय आरोना वेलकाम थेंक इउ मोजां नांबाय दिनै बिराद गोबावनि उनाव हाबानि उनाव माला लागोन आंनो दा टाइम दङ भाइ दे हाबायावसो फैनो सानदोंमोन आङो गोरबोनियाव हाबाया र' टेनसन बाथ्रा हाबानि उनाव दिनैसो दैमुब्र'खौ लोगो मोनबाय आरो माने दैमुब्र'नि हाबायाव जेमान आं हाबा जादों दैमुब्र'नि बायदि माने आं अमा बेदर मोनजायाखैमोन आरो ना मजा नांखाबाय आं बिराद मोजां माने इसेबो आमाय आरो ना जाबाय थानो हायो माने मजा नांबाय माने बांद्राय गिदिर नङामोन आं दाखालि स्टेटास होदोंमोन नोंसोर नुवाखैना माने आं होदोंमोन स्टेटास नायबाय थायो आङो लोगोफोर आं दायो गोरबोमोननि न' मोनफैयो आरो ना नायनो हागोन नै वेलकाम ब्रादार जोंहाय न'आव फार्स्ट टाइम आनो दिनैसो थेंक इउ गोजोननाय मोनबाय माने हाबायाव फैनो सानदोंमोन आङो हाबायावसो आरो ना आयो आंनि हाबाया दानो मोनजाले ब्र आंनिया आरो 5 बोसोर गाइस 5 बोसोर माथो हाथे उननाया लस जासिगोन हाथे उनलायना फैखाबायमोन आङो नै जोंहा ब्र'खौबो लोगो मोनबाय दे थांबाय थाखादोंमोन नोंखो एबार बेरायनो थांदो आमथिसुवा जोबखांनानै आमथिसुवा माने आमथिसुवायावनो थां बेरायनो खनसे ना डेभिड वेलकाम दिमाकुसियाव आरो दिमाकुसि मा गामि मोनलाय नोंसिना जोंनिया नागासुबा ओमफ्राय गोरबोमोना टटलापारा गामियाव फैबाय आरो जोङो ओमफ्राय नै बिथिंहाय माबा जागासिनो दङ फैलाय थाङो नै बिथिंहाय नै दैबाना जासोगारदों आरो ना लोगोफोर बिसिनि गामियाव नै पुरा दैबाना माने फुख्रिया बायबाय आरो ना नायनो हागोन नै फुख्रिया पुरा बायजोब्बाय ओरैनिफ्राय दैया बोहैबोदों आरो ना ओरै बोहैबाय ओमफ्राय नै फुख्रिया सेस थांजोब्बाय
ना हमगासिनो दं ओमफ्राय नायनो हागोन फुख्रियानो नाया थांजोब्बाय खोमा ना गिदिर गिदिर दंमोन ना बोराय ना सारदों ना ओइथि थांजाया ना ओइथि थांनो फैलाय ना हमदों आरो ना नै बिराद गिदिर फैबाय नालाय दैया सेस थांजोब्बाय आरो बेहाय लाम्फा होनांगौमोन औवानि गालिनगोन ना सारगासिनो बिराद लस जाबाय खोमा ना ओरैनो थांजोब्बाय नैथिं बायफ्लंलांजोब्बाय आरो ओरै फुरा बायफ्लंलांजोब्बाय नै नायनो हागोन बाप नै बाना माने जाम्फै खाथियाव खामोन ना फुख्रिया ओंखायनो लोमबाय आरो औवाफोर गायना होनाय मोनबा जेबो जानाय नङामोन खोमा बेजों लामाबो दंमोन नामा लामाबो दंमोन बारलि मोनदों नालि ना हमाखै ना नोंसानिमोन नामा नोंसानि फुख्रिया मेन बुस्थुनि जाबाय लानायाबो गुवाहाटि थांगोन र' नेगासिनो लोगोफोरखौ लोगोफोर जों दायो मा सप्तानिया गरायसर मयरिपारायाव दं आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोङो बे गुवाहाटियाव जे नोंथांमोना जिनाखि निउसाव नुगासिनो दङ न' सिफायजानाय जोंनि बर'फ्रा माने गोबां दुखु खस्थ' सैनांगासिनो दं आरोना बेनि थाखायनो जोङो मादैमोना अमा बेदर जानो लुगैनायलाय गुवाहाटियावथ' दा बिसोर बहानिफ्राय फैसा मोननानै बायनानै जाबावनो जोङो बिनिफ्राय लाबाय आरो ना लोगोफोरनो मौरिपारा ना मा होनदों आदैमोन मौरिपारा 6 केजि लाबाय बारा लानो हायाला ओमफ्राय दा बायदिसिना बायबावनांगौ दङ बिथिंजाय डिमाकुसि इथिं माजबाद थांसै जोङो अमा बेदर लानानै लोगोफोर फाइनालि जों दायो जालुकबारि मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन ब्रिजखौ बारखांबाय जोङो सरायघाट ब्रिजखौ बारखांबाय ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो बरबारि जिथुनाखि जोंनि बर'नि माखासे न'खरफोरखौ सिफायदोंमोन ना बेहायनो थांगोन जोङो नङा जोङो ओरै थांब्रायबाय बे लामाजोंनो फैखाबायमोन जोङो लकेसना माने ओरैबा ओरै खिथागासिनो जायगायावनो दंना जोङो ओमफ्राय गारिखौ बहा दोनगोन हा गारिखौ बहा दोनखो आरे लकेसना थगायगासिनो लोगोफोर जोङो दायो मोनफैबाय आरो ना बरबारियाव बेनिफ्राय मा होनना बुङो लकेसना जोंखौ थगायबाय थादोंमोन ओरैबा ओरै दसे गिदिंनांबाय बिराद जारला बेयो अमा बेदर नै गोरबोआ
बिराद मेंबायना बिसोरनो लास्टआव दंमोन बिसोरनो फार्स्ट मोनफायबाय बिसोरसो फार्स्ट मोनबाय थाखाय जाबाय आरोना एनएसखौ लाना दाबाराय दोनना गाव 6 बाय लोरे माबा मा होनना बुंगोन मानेबा ओरै जाला जोबबाय बाय नाले बोरै खबरा मोजां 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 दा गाज्रि जाखाया आंनाथ' दे जागोन दे चलो जों थांबाय थानोसै देरहासार ब्र दे जागोन थ' जों दायो थांग्रोसै एसे हाल सालफोरा बोरै जानानै दङ नायनोसै औ ओइ माबा खोनाबायना बाप लागाव बङाइगावसो जाबाय कुकु हेलो माब्रै खबरा मोजां नोंनिया मोजां ना मोजां बर्तमान थ' चलो जों दा नायनो फैदों आरोना आदै मादैमोनखौ मा हालोदाव दङ जोबोद खस्थ' नुहुरखाबाय जोङो भिडिअ नायनानैनो होमबाबो खाथियाव थांनानै नायनोसै जों एसे लेट जाबाय फैनाया मानो होनना बुङोबा 12टायावसो ओंखारबोखादों जोङो आरो गुवाहाटि बायदि जायगा मिथिखायो गोबां ट्राफिक जायो लामाखौ नायनो हागोन बिदि जायगायाव रायजो जानानै दं आरोना जोंनि बर' फिसाफ्रा माथो होनबावगोन बेनो आरोना जायगाया नैबेहायनो दंमोन फुरा बुफायजोब्बाय आरोना बेफोराव फुरा न' दंजोबोमोन नै जेबो गैखाया सेवहांगार बायदि जाजोबखाबाय एसे बोखारनो होनायबा मोजां जागौमोन आरोना न'फोरखौ फार्स्टआव बोखारनो होननानै सिफायनायबा मोजां जागौमोन ओरैनो फुरा बिराद गिदिर एरिया नायनो हागोन नोंथांमोना नै फुरा फगलेन JCB लागायदों बेहाय नै बैसिममोन खोमा ओरैजाय गासिबो न' दंजोबमोन बिराद मोजां मोजां न' दंमोन बेहाय फाक्कानि गोजामोन नालाय लुखुहांबायमोन नालाय नै फाक्कानि जाजोब्बायमोन आरोना नायनो हागोन नै जेबो बुस्थु थाखायाखै आरोना सेवहांगार जाजोबदों खामग्लिनाय बायदि जोबोद दुखु नांबायलै फैनानै नै बिदि न' लुफिननो थाखाय खमावबाबो 15-20 बोसोरसो नांबावगोन जायगाबो मोननो नांगोन दाबा मा अबस्थाया बिराद गाज्रि आरोना नै लोगोफोर नायफैनो हागोन नोंथांमोना ओरैनोथ' दैब'खामोन आरो जायगाया दै लोमोमोन खोमा होमबाबो बोखारनो होनायबा मोजां जागौमोन आरोना लोगोफोर जों बरबारि मोनफैबाय मोजां नांदों आरोना जायगायाव मोनफैनानै खिन्थु दुखु गोनां बाथ्राया बेसो माने गोबां मोजां मोजां सम्पति बा न' बांखौ बिदि बुख्रुबनायखौ नुफैनानै जोङो गोसोआव एसेबाबो बहुत एसेल' नङा बुंस' हायै दुखु मोनबाय आरोना मा होनबावगोन जोंनि बर' हारिनि गेजेरावनो बिदि जागासिनो गुलाय गुजाय दा एक्सुवेलि बिसोरो गिदिर गोलावफोरा न'फोरखौ एसे आनज्राय होनायमोनबा बा साफा खालामनो होनायमोनबा मोजां जागौमोन आरो अर्डार होग्रोनांगौमोन फार्स्टआव बिदि माने सेवहांगार खामनानै जे जि गंसेबो नागिरबा मोनाना बेबायदि जाबाय आरोना दायो अबस्थाया थ' दा आदै मादैमोनजों जों दसे रायज्लायनोसै दा जोंनि एरियाबो नुबाय जाहैबाय बा जोंनि बर' बांसिन थानाय दाबो सरकारा थाबैनो नायोब्ला मोजां मोनगौ आरो जोंनि बर'जों बेफोरनो आदा आरखेलायफोर लोगो मोनलायबाय दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना ओमफ्राय एसे बावबायनो मानसि जोङो फुङावनो फैदोंमोन नाथाय ट्राफिक जामनि थाखाय जों दसे माने गेजेराव नांथादोंमोन जोङो दा बेवहाय 3 घन्टासो जाबाय एसे सावरायबाय थादों नायदों जों जायगायाथ' मा होनबावगोन नायबाथाय थिखा खालामो आरोना
मा बुङो बर' जातिनि अलखद जोंनि राजा महाराजाफ्रा सिरि मोनाखै दा जों हानायसिबांखौ हेफाजाब होनो नाजानोसै मादैया नाजानांगोन बर' हिसाबै दा बिराद खस्थ'आव दङ दे बिदिबा बिथांमोननिफ्रायबो एसे बाथ्राखौ मिथियो मा जामारदों नायगासिनो दं दे आदा थेंक इउ अखाखौथ' मान बावगोन ओइ ब्र मोजां ना दे खुलुमबाय अखायाथ' जानांबाय बेहायथ' मोनखालानोसै मोनबाबोथ' मालायनि जायगा जोंनि भिडिअ नायनो आरोना गोजोननाय थाबाय मादै दे बिथांमोनहा कालेक्सन खालामनानै अनसुंथाइ अल बड' इउटुबार्स जोंहा ब्रादार मोना सोमोनांथाव आरो थेंक्स बावनांगोन गासैखौबो मोजोमसेबाबो गावसिनि हानायनिफ्राय लाबोदों होलांनो जोंबो गोसो गोथारै नोंथांमोननो होनो सानबाय गोसो गोथारैनो नोंथांमोनाबो नाजावनानै लायोब्लानो जाबाय दा सोरनिफ्रायबो दा नै बाजिनि आखायाव होनसै ना जोंनि गासिबो बर' जय बर' हारिनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबार जेब्लाबो थांना थानायनि जय बर' हारिनि लासिगोन मादैमोनखौ नुनानै जों बिराद दुखु नांदों ओरैजाय मादै गैया माथो जोङो बाव फैनानै बिराद दुखुखौनो माने बुंस'नो हाला आरोना दुखु खालामफैजोब्बाय जों न'खौ नुनानै गावनि न'आ बोरायबाबो गिदिरबाबो बे गावनि सनानि न' ओमफ्राय थिग बेफोरबायदि जोंनि न'खौबो जुदि बेखौबो जोंबो बिखा गाबगोन जोंनाबो बिखाया गावगोन थिग बेफोरबायदिनो आब' मादैमोन आयंमोन इसिबां दङ जों इसिबां बुंनोबो रोङा ओमफ्राय जोंनाव इसिबां बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया जोङो मिनिहोनो मोजां मोनो मानसिफोरखौ थ' आं दिनै मोनसे आं बयखौबो माने सिनायथि होनो सानदों आरो जोंनि इउटुबनि जानानै ओमफ्राय गिबियावनो आङो बयखौबो जोंनि जेसेबांनाखि बर' इउटुबार दङ आं बुंनि दिनै जोंहा आदा आलफ्रेदा आउट अफ इन्डिया दंहैयो बिथाङाबो जोंनो हरदों नोंथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आदा आलफ्रेडमोनखौ बयबो अननानै खुलुमहरदों आदा आलफ्रेडा जोंनो हरदों बिनि उनाव जोंहा इंलिस लेखा नोंसोर मिथियो बिथाङा फारसेबो फैनो हागौ खोमा जों बेखौ मिथिया खिन्थु जोङो जोंनि इउटुबनि थाखाय जोङो बेखौहाय इउटुब टिमावहाय बिथाङाबो डनेसन खालामदों थेंक इउ स' माच एन्ड बेजों लोगोसे जोंहा गोबां जेसेबां बर' इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो मादैमोननि जानानै आरो जोंनि इउटुबनि टिम जानानै ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जोंनि इउटुब टिमावहाय एक्ट्रिसफोरबो माखासे दङ बिथांमोना पार्सनेलबो फैनो हागौ खोमा जोंबो मिथिया ओमफ्राय बिथांमोनाबो नोंथांमोननो अनसुंथाइ हरदों नैबे जोंजों फैनायावबो बिथांमोना हरफाबावदों ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोना एक्सट्रा फैगोन खोमा जों बेखौ मिथिला फैबावगोन आन्दासाव ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो गेमसिनाव हरबावदोंमोन ओमफ्राय गेमसेया आरो मोनसे नोंथांमोननो खिन्थाबावनि गेमसेया नोंथांमोननि थाखाय ड्रेसनि एसे अनसुंथाइ हरबावनो हागौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे दायो आं गिबियावनो सिनायथि होनि फंबाय जोंहा इन्टारटेनमेन्ट वाल बिनि नामा इन्टारटेनमेन्ट वाल बिनि नामा नालि सामफ्रामबो खिफिबाय थायो सिगांजोंबो खिफियो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा आदा इस्लारि दङ देरहासार इस्लारि फैदो नै खुलुमबाय आदा देरहासार इस्लारि आरो बेजों लोगोसे जोंहा दङ एनेटिभिबो दं नै बेखौ सिनायजोबखायो सिथाव जाग्रा सिथाव खावनानै जायो
And बेजों लोगोसे जोंहा गोरबो खुंगुर दं बिनावबो चेनेल दङ एन्ड ओरै पुवार ब्लग दङ नैबे पुवार ब्लग नैबे जाहैबाय दैमु बसुमतारी बिराद जावो बियो मानसिखौ औ थाम्फै खबथारनानै जाग्राया बियो थाम्फै खबथारनानै जायो ओमफ्राय बेजों लोगोसे दङ जोंहा दा बर' राइडार बिथाङा मट' ब्लगार खालामो गोजान गोजान जायगाखौ बियो देखायो बेखौबो आं सिनायथि होबाय ओमफ्राय बेजों लोगोसे कक' बर' जोंहा एसामिस चेनेलनि बिथाङा एसामिस चेनेल बिथाङाबो बिराद गोजान गोजान आंजों दाखालि सिक्किमाव दङमोन नोंसोर नुदों नुवाखै सिक्किमनि भिडिअ सिफुंखौ सुवा ओमफ्राय नै बे बिथाङा एसामिस रावजों बानायो नाथाय मानसिया जोंनि बर'आनो एन्ड बिथाङाबो जोंजों लोगोसे जइन जाफैनानै नोंथांमोननो अनसुंथाइ होफैफादों थेंक इउ स' माच थेंक इउ आरो लोगोसे जोंहा प्रान्जल ब्रादार ओरैबाय नायल' नै आब'मोन नायल' जाल' मदद जांगिला जोहोलाव दासिमबो सेंग्रायानो दं हाबा जायाखै गोबाव समनिफ्राय जों सानैजों फनावल' रायलायो मोगथाङाव नुफेरलायाखै दिनैहाय जों लोगो मोनबाय आं खनसे गोबानो लुबैदों ओमफ्राय बेजों लोगोसे